जाबाय थादो ओरैजाय मोजां भिउ लादो सोर सोर मा खालामदों मा खालामाखै ओरैसो जायगाया बरियालै खिन्थु आंनि न'सो खालामनानै लानो लुबैबाय आङो ओइथिं बक्स दामबाय थायो वाव नै नांगोल जंगाल एसे मोजां नुयो बेफोरबायदियाव जिरायाबा जों बबेबायदियाव जिरायनो फाग्ला बेलाय फाग्लालै थैबायमोन फट' खेबजानो थालावनो बाथौ खेराइ फेमिलि रिसर्ट दिनै हाबफैबाय जों फार्स्ट टाइम जोङो दा बाथौ खेराइ रिसर्टआव सफैबाय नै जोङो बैयाव सोंखाबाय गेटआव सोंखाबाय बेरायनो मोनगोन ना मोना होननानै जोङो दा सोंना फैबाय बेरायनो मोनगोन होनदों आरोखि ना ओमफ्राय जों दा बेरायहैखावसिगोन आरोखि गाइस नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनोबा नायलांबाय थादो नायाबा थादो मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम ना मा होनो गाइस होनबा जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै माने नै दासान्दि बानायगासिनो आरोखि ना कनस्ट्राक्सन सोलिगासिनो बिल्डिंफोरनि ओरैजाय बै नै गेटआ मानसिफोर फैयो बेरायनो ओमफ्राय जोंबो दा बेरायनो हाबगासिनो आरोखि ना न'फ्रा मोजांलै फिउचाराव आंबो बेफोरबायदि न' लुगोन नैबे बैबायदि न' लुगोन आं बैबायदि देनांहाय ओरैसै गाइस वाव गाइस नै बेबायदि ट्रिखौ बिराद मोजां मोनो आङो बिदि दंफांखौ आयै आंबो देनां बानायगोनलै बिदि दंफांखौ सिङाव हाबफैनानै मोदोमहांबाय माथो जानाय लोंनायनि मानिबा फांसनफोर जादों खोमा नायबासो मिथिसिगोन मोदोमदों माने फांसन वाव मालायफ्रा कारफोरजों बाइकफोरजों फैयोबा जोंहा थाबायनानैसो फैयोलै आरो सिंगेलसो फैयो जोंना नै गोबां कारफोर दंफैयो फांसनफोर जागोन दां मानिबा आइयो मिउजिक जागासिनो मिउजिक जेराव जाया लोङा ने वाव स्टुडियामा सफैबाय जों फोथाराव सफैबाय स्टेज प्रग्रामाव ओरैसो नायदिंलाजोबसै फार्स्टआवनो जों नैबे गेटआव याव जिरायगोनसै जिरायदो ओइ जिरायलाय बरियाथ' जिरायनो बरिया गाइस मिउजिक सोलिगासिनो ना मिथिं दे होयो मैया रेकर्ड जानाय जायाखै नालाय रेकर्ड जादों दा माथो रायलायो सान्दुंआ बरिया जाबाय स' गाइस नै जों गाखोगासिनो सानैजों आंखौ नुवाखैब्रा बे आंबा नुदों होमबा आं उन्दुलांनोसो लुबैबायलै ओरै चेक खालामदो नोंथांमोना भिउखौ नाय भिउखौ जों अबाव दङ फाइनालि जों हैलां मैलाङाव गाखोगासिनो हैलां मैलां ना मा होनो हैयां मैयांफ्रा जोंनि बर'नि थाखाय हैयां मैया सुंद्रायो माबा गाहायद्राय जाबायलै दे बेरायहैनोसै एबाराव बिराद मानसिफोर दं दिनै सुनिबार ना दिनै आरो गाबोनफोर बांसिन फैनो हागौदां ओरै थांगोन फैलाय गोजौआव जों गोजौआव थांगोनानै भिउखौ एसे नाहरनानै लानोसै माबायदि मोनो नोंसोरबो नायदो लोगोसे आंजों लोगोसे नै गाइस गोजौनिफ्राय बरिया वाव थाखो दं बाहाय वाव मिउजिक दामगासिनो गोजौआव आयदै गोजौआव फैजोबबाय जों मबाइला बायखो ना माखो मबाइला गोलैजोबबाय नायदो भिउखौ गोजौनिफ्राय नै बेबायदि नुयो नै ओरैजाय बे गोजौआव जाग्रा लोंग्रा गोजा गाहायाव जिरायग्रा ओरैनिफ्राय फास्ट 4 3 2 ओरै जालांजोबबाय माबाफोर चावमिनफोर जानांसिगोन अबाय हा भुटानो
डेन्जार मानसि भिर मा होनबावनो फंनैसो बुंदो बेयाव फैनानै गोजोननाय मोनदों ना मोनाखै फिलानो बेलेग बेवहाय फैनायनि मजायानो बेलेग गार्लफ्रेन्ड गैया जोंहा ओमफ्राय बेनो आरो मोनसे खोथा जोंना गार्लफ्रेन्ड नांगौमोन जों सिंगेल फैयो नै बाहाय सोरनिबा मा जादों नामा औ इयाव फट' खेबग्रा ना माबा माबि ओरै फट' खेबगासिनो आरोखि मेरला फट' खेबग्रा जायगा दङ आन्दायलायोसो खेबजादो ओरैजा मिउजिक सोलिगासिनो मिउजिक बेफोरबायदियाव जिरायाबा जों बबेबायदियाव जिरायनो फाग्ला बेरायबाय फाग्लालै थैबायमोन फट' खेबजानो थालावनो Ya voltei company, gamai company. Sambil foto lu kip deh. Yes, semua jangan ya. Tuh guys, बेवहाय नै जिरायग्रा जायगायाव हाबफैबाय जोङो बिराद मोजां मोनदों हाबफैनानै थान्दा गोसोखौ नै नायनो हागोन बरिया भिउआ फैबावगोन आरोबाव बेवहाय उनाव फैबावगोन आरोखि ना गाइस जोङो दा ओंखारलांसै गाहायाव बेरायबाय था ओमफ्राय जोङो दा नै गथ' गेलेग्रायाव फैबाय आरोखि ना गथ' गेलेग्राबो दङ इयाव ट्रेनबो बानायनो नागिरगासिनो ओरैजाय ट्रेन खारग्रा बानायनो नागिरदों बिराद मोजांलै इयावलाय बिराद मोजां थाबायनो बिराद मोजां नै आयै इयाव बिबार सालायजोबबा बरिया नुगौमोन नोंनि दख'नायाव बानो सामथाय जानानैब्लाबो गोसो जायो नोंजों थानो थाखोमाना गथ' गेलेग्रा दं नै बानायगासिनो गथ' गेलेग्राखौ जाथ'वाखै आरोखि ना लासै जालांगोन ओरैसै ओइथिं ट्रेन बानायगोन नै ट्रेन दंलाबायो नै ट्रेन खर' वाव साना बेयाव गाखोबावनोसै गाखोनानै नायनोसै जों गोजौआव मा दं आरो मा गैया वाव बेयाव माथो सुइमिं पुल दं ने सुइमिं पुल दैया रानबाय सुइमिं पुलना बारजुमग्रा दं इयाव बरियालै जायगाया बिदाबो बरिया एक'लेन्डआव थानांगौ गोनांथि गैला बाहायनो जाजोब्बाय आरोखि ना गाइस बेयाव गाखोदो ज' बर्डेयाव फैदो ओरैजाय सुइमिं पुलाव दुगैदो जानायनानै थांसै जों नुडल्स बिहरबाय नुडल्स 300 थाखानि आं 300 बे 900 थाखा थांसिगोन जोङो दिनै बाथौ खेराइ फार्स्ट फैनायनि टाइमावहाय आरोना फार्स्टआवनो 900 सासेयाव 300 नि चावमिन अर्डार खालामबाय जोङो ओरैसै दा फैगासिगोन थ' गाइस बेवहाय जाग्रा लोंग्रानि जायगाफ्रा नाम दंजोबो आरोखि ना एकदम गोदोनि नामफोर मिन्थिफेरिफोर नाम दङ आरोखि जों जिरायनाया मा जायगा मोनलाय बेयो खथा नामा नांगोल जुंगाल खथायाव जों जिरायदों दा बिदिनो गोबां नाम दं आरोखि ना बर'फोरनि गोदोनि बर'फोरा मा बाहायो बिनि नामफोर दं आरोखि जिरायग्राफोरा जाबाय थादो ओरैजाय मोजां भिउ लादो सोर मा खालामदों मा खालामाखै ओरैसो जायगाया बरियालै खिन्थु आंनि न'सो खालामनानै लानो लुबैबाय आङो ओइथिं बक्स दामबाय थायो वाव नै नांगोल जुंगाल थ' गाइस जोङो बाय खालामबाय बाथौ रेजर्टखौ जोङो थांनाय जासिगोन ओमफ्राय दिनै भिडिअ बेखिनियावनो जोब्बाय लाइक एन्ड साबस्क्राइब खालामदो बाय